डिमाकुसि बियाब दुलाय बाथौ गोथौनि 33 खुंगा सावरायमेल जाबाय थादों आरो बे सावरायमेलाव आं सुकान्त दैमारि आंनि केमेरासिम दैमारि बे समाव मोनसे बाथ्राखौ जों मिथिनो लुबैदों जिहेतु दिनै डिमाकुसि बियाब दुलाय बाथौ गोथौनि 30थि सावरायमेल सोलिबाय थादों बे सोलिनायनि गेजेरजोंनो जोंनि बे डिमाकुसि बियाबनि आफादगिरि जों दङ आफादगिरि बिथांखौ जों गिबियाव बरायबाय सार नोंथां खुलुमबाय आङो उदालगुरि सिङावनि थानाय मोनसे डिमाकुसि आन्सलिक बे आन्सलिकनिनो आङो गाहाय आफादगिरि आं लगन बर' दिनै जोङो 30थि बोसोरसालिया जथुमा खुंदों जोबोद माने गाजा गोमजायै जों खुंदों सानसेनि हाबाफारि लानानै दा बेनिनो जोङो आलासि सारमोनखौ जोङो मोननो हादों आरो जोबोद जोङो रायजो राजाखौ मोजाङै मोननो हादों दा बिनिनो आङो आफादगिरि जानानै आसा खालामदों फैबाय थानाय समाव बिदिनो जोङो गोबां धोरोमखौ जोङो फोसाबनो हागोन फोजौनो हागोन बेखौ आङो मिजिं थिदों बे मोन 50 गामिफोर दङ होननानै खोनानो मोननाय जादों आरो मोन 50 गामिया दिनै नोंथांनि बे सावरायमेलनि हाबाफारियाव आफादगिरिफोरा बाहागो लादों ना लादिया मोन 50नि आरो नै बारिना दङ दा मोन 52 जानानै दङ गासै माने दालाय आफादानो बाहागो लादों आरो दिनै बे मोन 50 गामि दालाय आफादनि गेजेरावहाय नोंथांमोननि बियाबावहाय बेसेबां गामिफ्रा दिनैसिम बाथौ थानसालि लुफुंनो हादों होननानै नोंथाङा फोरमायनो नागिरदों दिनैसिम बाथौ थानसालि लुफुंनो हानाया माने मोन 50नि मादाव 20सो हादों आरो बिनि बांद्राय हायाखै दा बेनिनो जोङो जोबोद माने नांनानै दङ नाजानानै दङ आरो दा दावगानो नोंथांमोननि डिमाकुसि बेयावहाय माइनाव आरो लाइमोन सांग्रांथिनि बेलायाव नोंथाङा जिहेतु डिमाकुसि आफादगिरि हिसाबै धोरोम आफादाव दायो सांग्रांथि लानो थाखाय लाइमोन आरो माइनाव गोबांनि गोनांथि जादों फोसाबनायनि माबाफोर राहा लामा डिमाकुसि बेयाव लादों नामा दा बिदिनो जोङो डिमाकुसि आन्सलिकखौ जोङो फोसाबनो दा जोङो नै गेवलां मेलनि एबा दिनैनि जुथुमानि गेजेरजों जोङो थांखि लादों गामि गामि जोङो मोबिलाइज लानायनि मोनसे थांखि लादों फोसाबनो माइनाव आरो गुबै लाइमोन जथायै जों लानाय जादों दिनैनि हाबाफारिखौ नोंथाङा जाफुंसारनाय मोनदों ना मोनदिया दिनै जिहेतु नोंथांमोननि बियाबाव 30थि सावरायमेल लादों बे सावरायमेला बेसेबां जाफुंसार जानो हादों नोंथाङा फोरमायनो आङो दिनैनि 30थि बोसोरसालिनि जुथुमाखौ आङो जोबोद माने जाफुंसार जादों होननानै आङो आंनि गोसोआव जाफुंजादों आरो जिल्लानि डिमाकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि दिनै 30थि सावरायमेल बे समाव जाबाय थादों आरो बे हाबाफारिनो जों दङ बाथौ बिबुंसार जानानै आरो बे हाबाफारिनि सामलायगिरि एबा डिमाकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे सामलाय आफादनि माखासे बिमुंगिरिफोर दङ बिथांनि सिगाङाव जों मोनसे बाथ्रा धोरोमारि बाथ्रा सावरायनो सानबाय गिबि बिथांखौ जों बरायनो नागिरनाय जाबाय बरायबाय गिबि गिबियावनो आङो बाथौ बिबुंसार रादाबनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय जोङो लाइमोन आफाद गुबै आफाद माइनाव आफाद गासै ज' नांनानै जोङो नैबे हांस्रा गामियाव डिमाकुसि आन्सलिकनि सिङाव थानाय हांस्रा गामियाव जोङो मोनसे धोरोमारि जुथुमा खुंदों बियो जोंहा 30 बोसोर जाबाय दा बे समाव जोङो जों जोंनि सुबिदा बादियै जोङो कभिड-19 नि थाखाय जोङो प्रग्रामखौ खुंनो हायाखैमोन जोङो कभिड-19खौ नायै जोङो दा नैबे समाव जोङो फ्रि मोननायलाय अर्थात कभिड-19खौ थिखांना होनायलाय जोङो खुंनो थाखाय जोङो चान्सखौ मोनबाय एबा सुबिदाखौ मोनबाय बेनिखायनो जोङो दिनै नैबे हांस्रा गामियाव जोङो 30थि बोसोरसालिया जुथुमाखौ जोङो खुंफुंनो हाबाय दिनै जिहेतु नोंथांमोना 30थि बोसोरसालिया डिमाकुसि बियाबनि हाबाफारि लादों सानसेनि हाबाफारिजों बेहाय नोंथांमोननि 3 मेलावहाय माबायदि गोनां हाबाफारिफोर लादों होननानै नोंथाङा फोरमायनो जोङो बेखौ जों फोरमायनांगोन जोङो लाइमोन आफाद हिसाबै जोंहा खामानि मावनो गोनां दङ हिसाबै जोङो लाइमोन हिसाबै जोङो गामि गामियाव लाइमोनफोरखौ हारिमुवारि सांग्रांथि लाखिनो थाखाय जों खावलायनाय जादों लोगोसे लाइमोना एक्सट्राहै गुबै आफादजों सरजाबालासै जोङो आर'ज खालामनायनि मोनसे थांखिखौ लादों लोगोसे
माखासे गामि गामि मोबिलाइज लानायनि थांखिखौ लादों जोङो। नोंथांमोननि बियाबावहाय गं 50 गामिफोर दङ। गं 50 गामिफोरनि गेजेरावहाय बेसेबांसिम गामिया दिनैसिम बाथौ थानसालि जादों नोंथाङा बुंनाय दिनै जोंहा डेमक्रेसियाव हिसाब खालामनानै नायोब्ला साननानै नायोब्लाथ' बारा गैला खोब 10टा 12टासो गामिफोरा दंबावो फ्राय गामियानो बिदि खुंफुंनाय माबाबाय मन्दिरफोरखौ लुफुंनो हाबाय।